কাৰণ তেওঁলোকে আমাক কেতিয়াও কৃপা নকৰে। আমাৰ মানুহ আন্দোলন হৈ শ্বহীদ হৈছে, জীৱন দান দিছে, যাৰ পৰিণতিত আমি এইখিনিহে পাইছোঁ। তেওঁলোকে যদি কৃপা কৰিলেহেঁতেন আমাক ছেপাৰেট বড়োলেণ্ডটো দিয়কচোন, এতিয়া আমি মানি ল'ম চিৰদিন আমি বিজেপিৰ লগত থাকিম যদি আমাক ছেপাৰেট বড়োলেণ্ডটো দিয়ে। তেলেংগানাক যদি দিব পাৰিছে আমাক কিয় নিদিব? অমুকক যদি দিয়ে আমাক কিয় নিদিব? দিয়কচোন এটা ছেপাৰেট বড়োলেণ্ডটো, আৰু এইটো আমি বিচাৰোঁ। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, आङो दिनैहाय मोननै कलेजनि प्रफेसारफोरनि भिडिअ लानानै फैनाय जादों। मोनसेया जाहैबाय बेंटल कलेजनि गोरायुं रनजित नार्जारी सारनि, आरो गुबुन मोनसेया जाहैबाय क'क्राझार साइन्स कलेजनि। बे मोननै भिडिअ आरो लोगोसे इउपिपिएलनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि रनजित बसुमतारी सारनि आरो बिपिएफनि सिएमनि बेनि गेजेराव जों सावरायलायगोन। गिबियाव खोनासं बेंटल कलेजनि गोरायुंआ मा बुंदों। आसलते जोंथ' बिपिएफनि जे मावनायफोरखौथ' जोङो थांनाय 17 इयार्सआव जोङो नुबोखादों, आरो गेजेराव जों बोसोरबाल'सो जों मोनाखै। थ' दाबो जोङो सानदों मा बे दानि जे गोदान गभर्नमेन्टआव एसे सोलायनाय फैगोन नामा सानदोंमोन। खिन्थु जोङो जि आगोलनि जि स्टाइल मावनायनि बिसोरनि बेबादि स्टाइलखौनो नुबाय थादों। आरो बेबादि जुदि थाङोबा दिनै जोंनि बे ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव माने गोबां माने थासारि, बिसेसकै जोंहा जे शान्ति जे मोनसे गोजोन थासारि बे नांगौ। आरो बे गोजोन थासारिया माने बे गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो आरोबाव बे गोजोन थासारिया आरोबाव गैया जालांनो हमदों। दिनै बेवहाय दावराव दावसि एना एनि बेबादिया जाबाय थादों। आरो बे जेराव जोङो थांनाय इउपिपिएलनि गभर्नमेन्ट समाव जों बेखौ जोङो बेनिफ्राय जानगारना थानो हाबायमोन, जों गोजोन थासारिखौ जों बयबो मोननो हाबायमोन। थ' बेनिखायनो आं बुंनो सानो जाहैबाय बे दानि जे गभर्नमेन्टआ बे गोजोन थासारि लाबोनो थाखाय फैलार जादों। आसलते जोंनि बड'लेण्ड ओनसोलावथ' मोननै पार्टियानो दङ, इउपिपिएल आरो बिपिएफ। दा जोङो नेसनेल पार्टियाबो हयथ' दंफायो बेहाय बिजेपि बा कंग्रेस। नाथाय जुदिও गोबां माने दोलो दंब्लाबो माने माखासे जे आइडिय'लजि पार्टिनि जे आइडिय'लजि, पार्टिनि जे डिसिप्लिन, पार्टिनि खामानि मावनायनि गासैबो जे बिसिनि स्टाइलफ्रा माने एसे जुदा जुदा जायो। दा बेनि गेजेराव आङो माने पार्टि हिसाबै, पलिटिकेल पार्टि हिसाबै माने इउपिपिएलनि जे माने आइडिय'लजि, डिसिप्लिन, खामानि मावनायनि स्टाइल बेफोरखौ आं जोबोद मोजां मोनदों। आरो मोजां मोननायखायनो आं बे इउपिपिएल दोलोआव माने बेयाव जगदान जादों। आरो जाहाथे आरो बांसिनै साबसिनै माने दोलोआव थानानै आं बे ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि साबसिन खामानि मावलांनो हायो नामा बेफोरखौ माने सिन्था खालायनानै आं बे दोलोआव जइन जादों। आसलते बे फैगौ बे बिसायख'थि जे माने एसेमब्लि बिसायख'थियाव बेखौ लोब्बा लानानै माने एसे जइन खालायनायाबो बेबादिनो थांनाय बादि जों बुंजायो। मानो होनोब्ला माने एसे सरकाराव गैया हिसाबै गोबां मानसिफ्रा माने एसे दुरबल जाबाय नामा होननानै सानबाय थादों आरो बे इउपिपिएल दोलोखौ। नाथाय आसलते दुरबलथ' जायाखै। दा बेखौ माने मानसिफोरनिफ्राय बे जे मोनसे साननाय जे दुरबल जाबाय होननानै बे साननाय बाथ्राखौ माने मानसिफोरनि जे साननायनिफ्राय माने बेखौ माने होखारनानै जे थारैनो इउपिपिएलआ जे मोनसे गोख्रों पार्टि दाबो नैबेखौ माने मोनसे मोनथिहोनो थाखाय बा बेखौ मोनसे मानसिफोरनाव एसे सांग्रांथि लाबोफिननो थाखाय बेखौ जइन जानाय जादों। आरो फारसेथिङै जुदि बबेबाफोर जुदि हाइकामान्डआ जुदि बे फैगौ बिसायख'थियाव जुदि इलेक्सन गेलेनो जुदि जे केन्डिडेट हिसाबै बासिब्ला आं बेयावबो गेलेनो आं थियारि। आरो जुदि बेबादि बिसायख'थियाव गेलेनो बेबादि जायगा गैयाबा बेवहायबो खुनु प्रब्लेम गैया आंहा। आं माने पार्टिनि थाखाय, हारिनि माने जौगानायनि थाखाय आं खामानिखौ मावलांबाय थागोन। रायजो राजा नोंथांमोन, दिनै जों बयबो खोनादों इउपिपिएल पार्टिनि हास्थायनाया रायजो राजानि थाखाय, बिपिएफ पार्टिनि हास्थायनाया गावबा गावनि उदैनि थाखाय। बेखौ जों बयबो नुगासिनो दङ आरो बियो नंखागौखा। थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि थासारिया सोमजिदों, नैबे 5 बोसोरावबो सोमजिगोनखौहाय गोरों गोरा सुबुंफ्रा नुहुरदों। बेनिखायनो दिनै बेंटल कलेजनि रनजित नार्जारी साराबो दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बाथ्रा फोसावनानै होनाय जोङो नुनो मोनदों। आरो बिथाङा इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों। मानोना इउपिपिएलनि थांखिया जाहैबाय हारि जौगानाय आरो फिउचारनि थाखाय। बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएलखौ सापर्ट खालामनाय जोङो गासै 60
जोङो गोरों गोरों मानसिफोरखौ सापर्ट खालामनाय नुदों नोंथांमोना सावगारियावबो नुगासिनो दंखायो दानिया नैथियाव खोनासंदो क'क्राझार साइन्स कलेजनि सासे फोरोंगिरिया मा बुंदों মই চেণ্ট্ৰেল কমিটিত এপইণ্টমেণ্ট দিছে ভাইচ প্ৰেচিডেণ্ট হিচাপে মাননীয় প্ৰমোদ বৰদেৱে তেওঁক ধন্যবাদ জনাইছোঁ কাৰণ মইতো বহুদিন আগতেই জইন কৰিছিলোঁ কিন্তু চাকৰিত থকাৰ কাৰণে পদবীটো ল'ব পৰা নাছিলোঁ গতিকে এতিয়া আজি প্ৰথম এই অফিচত আহিলোঁ চেণ্ট্ৰেল অফিচত আমাৰ কথাটো হ'ল BTCৰ উন্নয়নৰ চিন্তা কৰাটো আমাৰ মেইন লক্ষ্য তো আমি দেখিলোঁ BTCত BPFৰ মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱ আৰু EPPLৰ প্ৰমোদ বৰদেৱ দুয়োজনেই আমাৰ BTCৰ কাৰণেহে চিন্তা কৰিছে বেলেগ কোনো বিজেপিৰ নেতাই বা কংগ্ৰেছৰ নেতাই আমাৰ কাৰণে কেতিয়াও চিন্তা নকৰে গতিকে এওঁলোকে বাধ্য হয় আমি ভিক্ষা খুজিলেহে এওঁলোকে দিয়ে আৰু আমাক লৈ ব্লেকমেইল কৰে কাৰণ আগৰ ইলেকশ্যনত মাননীয় হাগ্ৰামা মহোদয়ে তেওঁ 17 চিট পাইছিলে তেখেতক ব্লেকমেইল কৰি পেলাই মাননীয় প্ৰমোদ বৰদেৱক বহাই দিছে আৰু লিলি হোটেলত লৈ যায় এনেকুৱা টৰ্চাৰ কৰিলে দিছ কাইণ্ড অফ টৰ্চাৰ ইজ নট একচেপ্টেবল টু আৱাৰ ট্ৰাইবেল পিপল আমি এইবাৰ আকৌ প্ৰমোদ বৰদেৱক ইমান টৰ্চাৰ কৰিলে ভিতৰে ভিতৰে আমাৰ হাগ্ৰামা ছাৰক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক লৈ গৈছে আৰু এইবাৰ এনেকুৱা ফাইলত সোমাই লৈছে যিটো ফাইলৰ পৰা ওলাই অহাটো অকণমান দিগদাৰ হ'ব মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱৰ আমাৰ সমৰ্থনটো হ'ল আমাৰ BTCত কেৱল মাত্ৰ দুইটা পাৰ্টি কাৰণ এই বাকী চেণ্ট্ৰেল যিটো ৰাজনীতি তেওঁলোকৰ তাত আমি যাব লগা হয় আমি উপায় নাই কাৰণ তেওঁলোকে আমাক কেতিয়াও কৃপা নকৰে আমাৰ মানুহ আন্দোলন হৈ শ্বহীদ হৈছে জীৱন দান দিছে যাৰ পৰিণতিত আমি এইখিনিহে পাইছোঁ তেওঁলোকে কৃপা কৰিলেহেঁতেন আমাক ছেপাৰেট বড়োলেণ্ডটো দিয়কচোন এতিয়া আমি মানি ল'ম চিৰদিন আমি বিজেপিৰ লগত থাকিম যদি আমাক ছেপাৰেট বড়োলেণ্ডটো দিয়ে তেলেংগানাক যদি দিব পাৰিছে আমাক কিয় নিদিব অমুকক যদি দিয়ে আমাক কিয় নিদিব দিয়কচোন এটা ছেপাৰেট বড়োলেণ্ডটো আৰু এইটো আমি বিচাৰোঁ কাৰণ আমি যি অভিজ্ঞতা আমাৰ আহি গ'ল গতিকে এই অভিজ্ঞতাৰ ফালৰ পৰা কৈছোঁ বিশেষকৈ বিজেপি বা অন্য ৰাজনৈতিক দলক আমাৰ BTC এৰিয়াত এণ্ট্ৰি দিব নালাগে কাৰণ এওঁলোকৰ নিজৰ ফাইদা যদি কিবা কাৰণে যদি আজি BTCৰ পৰা 3টা বা 4টা বা 2টাও যদি পায় বিজেপিয়ে তেতিয়া কি হ'ব মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰীক আকৌ টৰ্চাৰ আৰম্ভ কৰিব গতিকে এই অভিজ্ঞতাৰ ফালৰ পৰা কৈছোঁ আৰু আমি ন' ডাউট আমাৰ ৰাজনৈতিকভাৱে আমাৰ অভিজ্ঞতাটো অলপ কম আছিলে গতিকে এইবাৰ আমি শিক্ষা পাইছোঁ গতিকে আমি আশা কৰিছোঁ বিধানসভা নিৰ্বাচনত ৰাইজে আমাৰ লগত থাকিব আৰু বিশেষকৈ আমি জনজাতি মানুহবোৰ অৰিজিনেলি মই একদিন আগতেও কৈছিলোঁ উই আৰ নট অৰিজিনেলি হিন্দুজ গতিকে হিন্দু মুছলিম বিশেষকৈ BTRত চলিলে আমি এইটো সহ্য নকৰোঁ কাৰণ আমি মুছলমানবিলাকক সমৰ্থন কৰোঁ মুছলমানবিলাকক সন্মান কৰোঁ আমি ইতিমধ্যে এটা মিছন আৰম্ভ কৰিম মুছলিমবিলাকৰ প্ৰতি যে অন্যায় অবিচাৰ সেইটো আমি কোনোমতে গ্ৰহণ কৰিব নোৱাৰোঁ সেইকাৰণে যিটো আমাৰ EPPL দলে এইবাৰ সিদ্ধান্ত লৈছে আমি ৰাজনীতি কৰি মাত্ৰ দুটা পলিটিকেল পাৰ্টি এটা হ'ল BPF এটা হ'ল EPL আমি ভাই ককায়ে আমাৰ মাজত কাজিয়া হ'ব পাৰে পলিটিকেলি কিন্তু জাতি হিচাপেতো আমি একেই গতিকে মই ভাবোঁ BTCৰ যিমান বাসিন্দা আছে অজনজাতি মানুহবোৰো আমাৰ চিন্তাটোৱেই বেছি কৰিব গতিকে ইয়াতে চেণ্ট্ৰেল পলিটিকেল পাৰ্টিৰ চিন্তা কৰি লাভ নাই আপোনালোকক ছেফগাৰ্ড বা কিবা দিলে আমিহে দিম বেলেগে দিব নোৱাৰে গতিকে এইখিনি আৰু বিশেষ কথাটো আৰু কাৰণ EPPLৰ যিটো ডিচিপ্লিন সেইটো মোৰ খুব প্ৰশংসা আৰু মই খুব ভাল পাইছোঁ কাৰণ তেওঁ ভৱিষ্যতত কি হ'ব ছাষ্টেইনেবলটো চিন্তা কৰে আৰু ইয়াতে ডেমক্ৰেচিটো পলিটিকেল পাৰ্টিটোত EPPL মডেল অফ পলিটিক্স এইটোতো বৰ ভাল সেইকাৰণে মই অন্তৰেৰে জইন কৰিছোঁ এতিয়া মোৰ বাকী জীৱনটো মই ৰাজনৈতিকভাৱেই মই ৰাইজৰ কাৰণে মংগল কৰি যাম আৰু खोनाबाय दा साइन्स कलेजनि सासे गोरायुङा बेसेबां मोजां बाथ्राखौ बुंदों UPPL नङा BPFल नङा जोंनि बर' रायजो राजाफ्रा सायख'नानै दिनैनि समावहाय MLA इलेक्सनाव भट होदो नङाब्ला अलखदाव फैबाय दा बेखौ नोजोर होनानै क'क्राझार साइन्स कलेजनि गोरायुङा बाथ्रा बुंदों जोंनो मानो बड'लेण्ड होनो हाया गुबुन गुबुन हारिनो बड'लेण्ड होनो हायो भारतनि संबिधानावहाय लिरखानाय दंखायो बबेबा मोनसे जाथिया जुदि सेपारेट देश बियोब्ला बेखौहाय बानायनानै होनो हानायनि भारत सरकारनि मोनसे बेवहाय लिरनाय दंखायो दा बेखौहाय नेवसिगारनानै जों बर' हारिनोहाय बिसोरो बड'लेण्ड होनो गोसो गैया रायजो मानोना
ट्राइबेलनि गेजेरावहाय बर'फ्रा देरसिन बर'फोरखौ जुदि फोजोबस्रांनो हायोब्लानो ट्राइबेलखौहाय फोजोबस्रांनो हायो बेखौ भारत सरकारा नोजोर होनानैहाय UPPL खौबो फिदिंदों BPF पार्टिखौबो फिदिंदों दा थांनाय 5 बोसोरनि गेजेरावहाय UPPL पार्टिखौ फिदिंनो हायैनि खारनाव BPF पार्टिखौहाय लाबोनानैहाय फिदिंबावनाय जोङो नुनो मोनदों बेखायनो कंग्रेसखौबो बर' रायजो राजा आरो ट्राइबेल्सफ्रा भट होनो नाङा आरो BJP पार्टिखौबो भट होनो नाङा दा BPF खौबो फिदिंबाय आरो UPPL खौबो फिदिंबाय UPPL पार्टिखौ फिदिंनो हायाखिसै BPF पार्टिखौ लाबोफिनबाय अब्ला नायदो रायजोफोर भारत सरकारा माबायदि गेम गेलेदों आरो फारसेथिं BPF पार्टिया बड'लेण्डखौनो नाङा होननानै बुंसारदों अब्ला बेखौ रायजो राजाफ्रा माबोरै दिनैनि समावहाय सापर्ट खालामखो दिनै क'क्राझारनि साइन्स कलेजनि सासे गोरायुङा मा बुंखो बुजिना लादो नोंथांमोना दानिया थामथियाव रन्जित बसुमतारी सार बिथाङा मा बुंदों ससे खोनासंदो गोजोनथाव मोनसे रादाब बिटिआर बासिनि थाखाय जे BTC आव थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे सोलायनायखौ थांनाय 5 बोसोर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाबायदि मोननो हादोंमोन हाग्रामानि दिनाव बेखौ मोननो हायाखै बेनि थाखाय रायजो राजाफ्रा माबा मोनसे मेसेज नागिरदों जाय मेसेजनि गेजेरजों आरोबाव BTC आव सान्थि गायसनफिननो हायो नामा आं नोंथांमोननि मिडियानि दारै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों BPF हा मोनसे मार्का दङ BPF हिसाबै बे मार्काया जादों BPF माने असान्थि BPF माने कारापसन BPF माने सिन्डिकेट बे मार्काखौ दिनै 35 लाख BTC नि जाति जनगोष्ठीया भारतीय नागरिकफ्रा हमदांनो हादों जायनि जाहोनाव बै लेखा गोरों सुबुंफोरनि गेजेरजों बर' हारिखौ दैदेननायजों लोगोसे BTC खौ सान्थि माबोरै बोलांनो हायो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ माबोरै जौगाहोनो हायो बे थांखिजों दिनै बयबो ज' जाजाय ओंखारबोदों नङाबा मोनसे बाथ्राखौ नाय नोंथाङा दिनै BTC खौ सालायदों BPF आ आरो सालायदोंब्लाबो बिथांमोना जे सोरजोंबा दैदेनजादों नोंथांमोना गोबाङै मोजाङैनो मिथिगौ BPF नि दिनैनि जा सरकार बे सरकार दैदेननाय समाव BPF आ लेट्रिननि अपेनिं खालामनायनि फिथा होनायखौबो सोरबायासो खिन्थु दैदेनबाय दङ गतिके रायजो राजाफ्रा बेखौ लुबैयाखै आरो बिथांमोननि जा मार्का ब्रान्ड होननानै बुंगोन जायखौ जोङो बेयो BPF माने असान्थि BPF माने कारापसन BPF माने सिन्डिकेट बेनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बे थांखिनि दिनै रायजो राजाफ्रा मेसेजखौ मोनदों आरो ज' जाजाय फैदों रायजोफोर नंगौखौनो बुंदों रन्जित बसुमतारी सारा बियो नंखाय बुङाखै 5 दानावनो जोङो नुनो मोनखाबाय BPF नि अयथासार आरो फैबाय थानाय समावबो बे एखे थासारियानो जानो थांगासिनो दङ बेनिखायनो रन्जित बसुमतारी सारा थारैनो बे बाथ्राखौहाय बुंदों बियो नंखाय नङा सोर सलायदों दिनै BTC खौहाय बेखायसोना स्टेटखौ होआखै दा UPPL नि CMआ स्टेट बिनायाव बिसेयाव मोननैनि खारनावनो उपाय गैयैयावहाय डाइरेक्ट फाइनेन्सियेल सापर्टनि बिथांमोना गनायना लादोंमोन नाथाय बेखौबो होबावाखै अब्ला नोंसोरो साननानै नाय भारत सरकारा जोंनि बर' हारिखौहाय माबायदि नोजोरजों नायदों माबायदि थगायनो नागिरदों कंग्रेसखौनो बुं BJP खौनो बुं बिसोरो एखे ट्राइबेलनि थाखाय बिसोरो माब्लाबाबो सिन्था खालामा बिसोरो ट्राइबेल्सखौहाय SC बानायनो नागिरदों OBC खालामनो नागिरदों ST नि जायगायावहाय अब्ला मा रायजोफोर अब्ला ST खौ SC खालामनो नागिरदोंब्ला ST जों SC जों OBC जों दावहा नांनांगोन ना नांनाङा निश्चय दावहा नांनांगोन रायजोफोर नोंथांमोनाबो सिन्था खालामदो फैबाय थानाय इलेक्सन MLA इलेक्सनाव जोङो UPPL खौनो देरहाहोनांगोन जेन' जोङो सिंगेल सरकार दाफिननानैहाय जों भारत सरकारजोंहाय दावहा नांनो हायो ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि